खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आथिखालाव बुहुमनाङैनो साग्लोबबाय थानाय मांकिपक्स बेरामनिफ्राय सांग्रां जाहोनो आसाम सोरखारा बयनिसिमबो खावलायदों आरो दा आसामाव सुबुंफोरखौ बे बेरामनिफ्राय रैखा मोनहोनो थाखाय NHM एबा नेशनेल हेल्थ मिशन आसाम आरो मेडिकेल कलेजनि आखा-फाखा मावथिफोरखौ लानानै जथायै सांग्रांथिनि हाबा मावनो कमिटिबो दानानै होनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। हुआ मिथिहोनाय बादिब्ला सारा बुहुमनि मोन 20 हादोरफोराव बे मांकिपक्स बेरामा साग्लोबसारबाय, जेराव दासिम मोन 200 सा बे बेरामनि रोखा केसखौबो मोननाय जाबाय। लोगोआव 100निबो बारा बे बेरामखौ सन्देह खालामनाय केसफोरखौ मोनगासिनो दं होनना रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि दा बावैसो सोलिबाय थानाय हाबथायाव सा आमेरिका आरो इउरप हादराव फ्रायैनो बे बेरामा गोबां गोसारना हमगासिनो दं। लोगोसे सोनाब आफ्रिका हादरफोरावबो दासान्दि हाबथायाव गोबां बे बेरामजों साग्लोबजानाय केसफोरखौ मोनगासिनो थानायखौ मिथिनो हादों। नाथाय बे बेरामजों साग्लोबजानाय सुबुंफोरखौ दासिमबो जिउ गोमानाय केस मोनफेराखै होननानैबो मिथिहोदों। नाथाय आसाम रायजोआव दासिम बे मांकिपक्स बेरामा साग्लोबाखै। मख'जाथावदि आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि आसामाव दासिम मांकिपक्स बेरामजों साग्लोबजानाय जेबो रिपर्ट गैया। अब्लाबो जों सिगाङावनो बे बेरामनिफ्राय रैखा होनो हानाय बादि सांग्रांथि हाबा मावखाबाय होनना बिथाङा बुङो। नैथियाव दं सप्ता खनसेसो अखा हाथ'नाय नंला होननानै भारतनि बोथोर बिगियान आफादा फोरमायदों। हायोब्लाबो जोबोद खम जागोन होनना इन्डिया निउसआव फोरमायदों। मख'जाथावदि अखानि आंखाल जानाया आबादारिफोरखौ जिंगा सिहोदों होनना रादाबाव फोरमायदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला महाराष्ट्र, तेलेंगाना, अन्ध्र प्रदेशआव जुन दाननि 10 अक्ट'आव थामहिनबा फैगोन सुक्रुबाराव एसे बिबांनि अखा हागोन होनना आसा खालामनाय जादों। सा-सानजा भारतनि हादरसाफोरावबो एसे बिबांनि अखा हागोन होनना मिजिंथिनाय जादों। नाथाय बांसिनै तामिलनाडु, केरेला, कर्नाटकआव बांसिन अखाखौ एसेब्लाबो मिजिंथिनाय जादों होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं मैया बुधबार थामहिनबा 8 जुन 2022 अक्ट'खालि आसाम अलिम्पिक आफादा गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव 1 लाख दान होदों होनना ससियेल मिडियानि गेजेरजों मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों आरो बे खैफोद आफोदनि रां थुबिलाव रां दान होनायनि थाखाय बिथां गिबि मन्थ्रिया गोसो गोरबोजों आसाम अलिम्पिक आफादसिम साबायखर बावहरदों। ब्रैथियाव दं एबसुआ 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार मोननो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ मैया फोसावना होबाय। बाथियाव दं इउपिपिएल एजिपि मित्रजोट दोलोनि मिजिंखौ फेलें खालामना BJPआ सानै BJPनि MLA फारियै जयन्त मल्ल बरुवा आरो नन्दिता गार्लसनो मन्थ्रिनि मुं फोसावबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि गोदानै मन्थ्रि सायख'जानाय MLAफोरा दिनै बेलासि 3 रिंगायाव शंकरदेव कलाक्षेत्रआव मन्थ्रि महरै समायखिरा लागोन होनना खौराङाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामाब्ला
आरो बेल आइकनआवबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।